फोथारावबो ओंखारनो गिया सान्दुं अखा जेरावबो अलसिया नङा आरो माने बुहुद इदिनो खेथि बाथि मावनानै जायो लाना माबार होख्लायलांनोसै आं माने बाबुआ बिबै लानाव दंहैयो नालाय माबार लायना फैग्रोनोसै फिसालाया माने बिबै लानाव दङ नालाय ओमफ्राय साइकेलजों थांनोसै आङो माने सुखटायलांनोसै एकदम दाउ बिरनाय बायदि ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदि माने दुब्लि बारियाव मोनफैलायबाय आं लोगोफोर बिजावजालिफोरा माने साहै ओरै होननायखाय माने बोरायाबो आंना हालेवदों जिहेथु फुङावनो फैदों बोराया ओमफ्राय लोगोफोर जोंहा माइ गायनोनो जाथारसिगोन आरो ओमफ्राय हालेवगासिनो बोराय मोना ओमफ्राय दायो नै जाबाय जोंहानि बिहाव उन्दै आरो लोगोफोर बिहाव उन्दैया माने हालेवदो आरो मोसौजोंनो हालेवदो ओमफ्राय जोंहा माने ट्रेक्टरजोंनो हालेवदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै खोथिया जौबायानो जाना लोगोफोर गायनो गोनां जाबायानो नै जि साफा जाखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय माने जोंहा आगोथिया एसे गायो आरो माइफोरखौ लोगोफोर ओमफ्राय मानो होनबाथाय जोंनियाव इयो बिराद दै जायो ओंखायनो माने दैबाना जागौ मानि एसे देरग'हैयो आरो ओंखायनो नै लोगोफोर एसे देखायना होलां र' खोथियाखौ ओमफ्राय नै लोगोफोर खोथिया बरिया सुन्दरि सोमखोर सोमखोर जाजोबदो आरो नै फुथावथावनो ओमफ्राय माने लोगोफोर साननैसो थानानै खोथियाखौ फुसिगोन आरो बेखिनिया जोंहानि ओमफ्राय बैखिनिया आरो बिहाव उन्दैनि आरो ओमफ्राय बै लास्टारनिया आरो लास्टारनिया बिहाव गेदेरनि आरो लोगोफोर ओमफ्राय नै आबाया एसे जुम खालामना देखायनि र' आङो लोगोफोर नै जाबाय जोंहानि बिहाव उन्दै आरो हालेवगासिनो माबा हालजोनो आरो ट्रेक्टर गैया नालाय इसा ओंखायनो माने मोसौ हालजोनो हालेवदो ओमफ्राय लोगोफोर नै बोराया आंना हालेवगासिनो नै बोराया हालेवगासिनो नै लोगोफोर गेन्द्राद्रानो होख्लायगासिनो ओमफ्राय हायाबो मोनबाय नै लोगोफोर हायाबो पुरा थुल थुल जाजोब्बाय आरो लोथो लोथो मोनजोब्बाय खान्थाल गोमोनफोरबायसा ओमफ्राय गायनो गोनां जासिगोन दै लोगोफोर नै नायदो आरो बरिया साफा एवलांखाबाय गासैबो फोथारा ट्रेक्टर हालजोनो माने हालाथ' दासान्दि माने गैला दाबायदियाव माने हालानो गैखाया नालाय ओमफ्राय नै आबाल' आरो ना ओमफ्राय लोगोसे नै ओजा ट्रेक्टर एवबाय दं आरो ट्रेक्टर एवगासिनो नै जा बेयावनो माने सासे आगै ना आदामोन जायखिजाया मैयानि कमेन्टआवहाय मोन्दों आरो आङो लोगोफोर अलसियासो ओरै होननानै थारैनो जों अलसिया नङा आरो माने बुहुद बिदिनो खेथि बाथि मावनानै जायो आरो जोङो फोथारावबो ओंखारनो गिया सान्दुं अखा जेरावबो फैदो इसर लिलि लाला माला मोनहैनांगौ जाखो सासे आरो लामाया थारैनो मबाइल नायनाय सासे आरो नै मा जागोन नोंसोरजों एफा गोसा सान्दुङाव ओमफ्राय नै लोगोसे नाबो मोनबोखाबाय आरो लोगोफोर नाबो माने लाबोफाखाबाय ओमफ्राय माजों संनाय जायो फैदोहाय मा सासे थाबायनो हायाखैनो अन्थाइजों बारल' फैगासिनो सेन्देल गाना मा गाना फैयाबा फै मा जाबावगोन नोंसोरजों लामा थारैनो मबाइल नायनाय फैद' दिनैनो माने लोगोफोर नै बेजोंनो जानोसै आरो हाग्रानि थास' गोसोमजोंनो नाखौ संनोसै आरो माने जेबो मैगंखौनो नागिरना मोनदियाहाय आं लोगोफोर ओंखायनो माने बेसे आलु बेसे माबा जानो बेफोरबायसा होननानै नै बे मैगंखौनो माने थास'खौनो हानानै लायबाय आं नै लोगोफोर थास' गांखं आरो हाग्रानि ओजोंहायनो बियायं फिसाजोआ फैफालायबाय आरो आंजों दख'ना स्राय गानना थालायबाय नै मालाय बिमायंनि गामसाखौ आलासियानो फैफादो आरो माने आं थांबानो माने फैफायो आरो बियायं फिसाया ओमफ्राय संहोलांनोसै र' आखाइया जि मानब्र'जोबोना लोगोफोरनो बिराद मानदो आरो ओमफ्राय जानाय थावसो फोनना लाबाय आङो आखाइयाव मानबाबो जानायाव मानाहाय लोगोफोराव ओरैबायसा मोजां ना थास' गोसोमा ओमफ्राय नै लोगोफोर सुनाबो लाखाबाय आङो ओमफ्राय लोगोसे नै नायाबो सुनानै सान्दुङाव एसे होस्रोखाबाय ओमफ्राय थास'खौबो मोजां सुबाय नै लोगोफोर आखाइया बिराद मानदो दसे थाबानो मानगागोन आरो ओमफ्राय जानायाव माने माना आरो आखाइयाव मानब्लाबो संहोलांनोसै लोगोफोर सारायाबो नै जा दुंगासिनो सिगाङावनो माने नाखौ मोजां एवना लानोसै आरो लोगोफोर बेनिफ्राय थास'खौ होना हरसिगोन ओमफ्राय नै दंबावो बेखिनिल' आरो नाया दिनै माने गोबां लाबनो होआखै आङो बोरायखौ नाखौ एवना लाखांबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै सामब्रामखौ होना हरबाय ओमफ्राय लोगोसे माने रंखौबो होना हरखाबाय आरो मा दावरावहाय बाबा थिंथिं थांलाय ओमफ्राय नै थास'खौहाय होना हरनोसै लोगोफोर ओमफ्राय माने गारबाजोंनो हायबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय आखाइया दहायबो मानदोंमोन नालाय दांबाथाय मानफिनगोन ना ओंखायनो गारबाजोंनो होना होबाय थास' गोसोम जानांगौनोहाय लोगोफोर आइरन जायोनो थै जायोनो ओंखायनो आंहा दिनैसो आरो माने आंबो गोबावसैमोन थास' गोसोम जायैया लोगोफोर ओमफ्राय दिनैसो माने माजों संगोन माजों सङा
बेखौनो माने थरनो गोसोखांनानै आङो माबार हाला हालि संबायहाय लोगोफोर आथुरनो रेबगोना रेबाखै नायनोसै र' लोगोफोर थास' ओंख्रिखौहाय बेनिफ्राय माने वाव लोगोफोर बरिया नुबाय नै हारसिंनो रेबे मोननांजोब्बाय आरो दसे खोबना होनायावनो ओमफ्राय दै होना हरनोसै लोगोफोर रेबजोब्बाय मैगङा ओरैनो ना मोननायनि ओमफ्राय थास' एसे माबानायनि जखानि होनोसै आरो माने फिसाफोराबो जाया नालाय जों बोरायजो बुरैजोल' नालाय ओमफ्राय माने बांद्राय नाङा आरो जागोन आरो बेखिनियानो मा जाखो मोननोसैहाय लोगोफोर बारा संबाय थालायला आङो थास' ओंख्रि आरिबाबो मोनखाथारो थास' माबानिया थास' दुदालि गांखङा दुदालिथ' नङा हाग्रानिसो अब्लाबो दुदालि होनफ्लांबाय आरोना नै लोगोफोर बरिया मोदोमजोबखाबाय मबाइलाव एसे फुरदांदां नुदों आरोना ओमफ्राय थास' गोसोमनि बिसंखौहाय बिदिनो नुखायो आरोना लोगोफोर एसे साखिना नायनोसै मोनबायबो माने लोगोफोर फिसालाफोराथ' जेबो जाया जिहेतु इसोरथ' आरो थास' थाला जेबो जायाहाय लोगोफोर ओंखायनो माने बार बेखौनो माने खोन्थाबाय थानाय जायो आरो नोंथांमोननो ओमफ्राय नै लोगोफोर आलुजों ओमफ्राय फान्थावजों फ्राय एवनानै होनोसै आरो माने लोगोफोर आंनाल' फिसालाया जायाना नोंथांमोननि फिसाजोफोराबो जाया आं बेखौ माने मिथिलाय लांलाहाय लोगोफोर आंना हले फिसालाया जेबो जानो नागिराहाय जि गरम बोथोराबो सान्दुङा ओरैबायसा जिब्रादो साखिना नायनोसै र' जि गोथाव जादों लोगोफोर दैसुबनो ना होनायजों गोदै मोनजालायलांदो फिसालाया माने भिडिअ'आवनो ओंखारफेरा माने ओंखारनोनो बायो आरो भिडिअ' लाबा ओरैबायसा रागा जायो मिथिगौ ना बोरैबा नुसनबाथाय दिनै माने रबिबार नालाय बियायं फिसालाफोरा आलासियानो फैस्र'जोबदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै सासेयासो दहाय आंजोंनो फैफाखादोंमोन ओमफ्राय नै दा सासेया फैबाय ओंखाम जालांगोन नोङो थास'जों ना जागोन ना जाया जाया जागोन जाया ओइ आवासानो बन्द' जाजोबखाबाय थास'जों ना होननाय लोगो लोगोनो माने जेबो जाया इबो आलुजों फान्थाव जागोन आरो ना नोंलाय जागोन ना जाया बाबा जागोन नोङो जानो नायानो जागोन खिथाला ओमफ्राय लोगोफोर बेयावनो दाखालि बावै आङो एनटि ब्रह्म इउटुबारनि फिसाजो गोमानायनि सोमोन्दै भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय बिथाङा माने आंनि भिडिअखौ नुसननानै माने बिराद मोजां मोनसे कमेन्ट हरदों आरो माने थेंक इउ बावहरदों आंखौ रोजा गावनि फिसाजोनि सायाव माने बेफोरबायसा भिडिअ खालामनायनि थाखाय माने थेंक इउ होनहरदों आरो ओमफ्राय बिथाङा आरो माने दुखुजों फोरमायहरबावदों आरो फिसाजोखौ दाबो माने नागिरना मोनाखैनो बहा थांदों बिनि जेबो उदिसखौनो मोनाखैनो बिथाङा माने एसे दुखु फोरमायहरदों आरो कमेन्टनि गेजेरजों लोगोसे माने बिराद दुखुबो फोरमायदों आरो कमेन्टनि गेजेरजों बेनिफ्राय आं बेखौनो खावलायहरबावो जे दा गोमानानै थांनाय हिन्जावसाया बा नानिया जेरावखि थाया मानो भिडिअखौ नुदोंबाथाय अननानै न'आव फैफिनब्लानो जागोन नोंनि आइ आफा आबै आबौमोना बेसेबांबा दुखुआव दं नोंनि थाखायनो ओमफ्राय जुदि नों नानिया नुफ्लांबायदोबा आरो सोरबाफोर नुसनबायदोंब्ला अननानै बिनानावमोनखो बा नानिमोनखो हमनानै दोनबानो जाबाय मोजाङै मोजां माने आं बेखौनो माने आर'ज गाबहरो आरो ओमफ्राय दायो जायसो माने गोमाजादों बिनि गोसोआसो मिथिगौ बिनि बिमा बिफायासो मिथिगौ दिनै जोङो फिसाखौ माने एसेबां माने गोरबोआव 9 मास लानानै फिसाखौ जोनोम होयो गेदेर गोलाव जाबाय बेफोरबायसा गेदेर गोलाव जाखानाय आरो गोमायोब्लाथाय माबा मोनसे जानानै जुदि जोंनि बिखानिफ्राय गोजानाव थाङोबाथाय जों बेसे दुखु मोनो जों बिमा बिफाया जायसो जाजादों बेसो मिथिदों दा दुखुखौ सोर माबानो बिखा गावस्रालाङो जोंनि फिसाफोरा जुदि जों मायोबा जायोबा जायसो बिमा बिफा जानाय बिसोरसो माने बिखाया गावलांजोबो ओमफ्राय
सोरबाफोर जुदि नुफ्लांबायदोबा अननानै प्लिज बे नानिमोनखौ हमनानै दोनब्लानो जाबाय माने बिराद दुखुआव गोलैना दं दाबो बिमा बिफा गासैबो न'खरनि माबा फेमिलियैनो माने लोगोफोर